हेलो लोगोफोर आंनि गोसो गोरबोनिफ्राय बयखौबो खुलुमहरबाय। आं गयखौ माबोरै गायो आं नोंसिनो खोन्थागोन दे लोगोफोर, नायलांबाय थादो भिडिअखौ दे लोगोफोर। लोगोफोर जावखुबाय आङो गयखौ। लोगोफोर जावखुना लाबाय गयखौ। लोगोफोर एसे हासार लाबाय दे। लोगोफोर बे हाखरखौ 1 फुटनि एसे बारा गोथौ जावनांगौ। गोथौआ आरो ओरैखौ 1 फुटनि एसे बारा होदो, ओरैखौबो 1 फुटनि एसे बारा होदो, ओरैखौबो 1 फुटनि बारा होदो, ओरैखौबो 1 फुटनि बारा होदो लोगोफोर। बेबायदि जावनानै लायोबा मोजां लोगोफोर। दानिया नायदो लोगोफोर, आं बिफांखौ फबनोसै। गोथौ फबोब्ला मोजां, नै बेबायदि फबोब्ला लाबोलाय खाथियाव ओरैजाय। बेबायदि फबोब्ला मोजां नाय लोगोफोर। बेबायदि गोथौ फबोब्ला जाहैबाय आराम जायो। आरो नैबे हासार, गोबोरखि हासार, बायखौनो इउरिया बायदिसिना पटास मिक्स गैया लोगोफोर। बेखौ खेबसेनो हासारखौ ओरै होबानो जाबाय लोगोफोर। बास बिफाङा बेबायदि गिदिर खाबा मोजां लोगोफोर। बांद्राय फिसा बिफांखौ गायनो नाङा, मानो होनबा एसे थाब थैनो चान्स थायो। नायदो लोगोफोर। दानिया हाखौ नैबे हा गोजाखौ लोगोफोर होगोन नाङा। नैबे गोसोम हा गोजौनि हाखौ होग्रोदो लोगोफोर। बेबायदि होदो। बेबायदि होनानै लोगोफोर खेबसे ओरै आराम गानानै लानांगौ लोगोफोर। ओरै जाबायना लोगोफोर, नायदो। दानिया नैबे हाखौ जत' गोजौनि गोसोम हा बेखौ बेबायदि फबनांगौ। खेबसे आरो बेफोरबायदि गादिंबावनांगौ लोगोफोर। बिदि गादिंबावनांगौ। बिनिफ्राय नैबेखौ ओरै जावना होनांगौ लोगोफोर। बेबायदि जावना होनांगौ लोगोफोर। बेबायदि गायनांगौ। बेबायदि गायोबा लोगोफोर बिफाङा थैनो चान्स थाया। नायदो लोगोफोर, आं जेरै गायदों बेबायदि गायोब्ला लोगोफोर एकदम 100% गेरेन्टि थांगोन। आरो हासारखौ बेबायदि होनो हायोबा मोजां लोगोफोर। खालि गयखौल' नैबायदि गिदिरखाखौ ला आरो एसे गोथौआव फबनांगौ लोगोफोर। आरो बिफाङा बिराद मोजां जागोन। बे बिफाङा 3 बोसोरनि लोगोफोर। 3 बोसोर माने फिसा जावैनिफ्राय 3 बोसोर जाबाय लोगोफोर। लोगोफोर नैबेबायदि गायनानै जेरै आं बेबायदि गायदोंमोन ना, बेबायदि गायनानै नै माखासेया बेबायदि जाजोब्बाय लोगोफोर। नायदो नुबायना? बेलाय भिडिअखौ माबायदि मोनखो लोगोफोर? आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक होदो लोगोफोर, शेयार खालाम आरो ध्रुबजित ब्लग चेनेलखौबो
साबसक्राइब खालामना लादो लोगोफोर अननानै दे।